खुलुमबाय। दिनै आङो दतमा ब्लक UPPL हान्जानि लाइमोन आफादगिरि जानानै दिनै जोंनि दतमा समस्तियावहाय गासै 4 केन्डिडेट जोङो मोनदों। बेनि दङ UPPL, BPF, BJP आरो गण सुरक्षा पार्टी। नाथाय जोङो दिनै बिसोरखौ कम्पेयार खालामोब्ला जोङो नुनो मोनदों जे BPF आरो BJP बिसोरो दिनैहाय जोंनि थाखाय जेबो फेक्टरानो नङा। जे जायगायाव दिनैहाय जोंजों गोबांथार BPF हान्जानिफ्रायबो मार्चाप जाफैबाय आरो सिङावबो जोङो रायलायनानै दंखायो। नाथाय बे समावहाय समा जोंखौ खाबु होयैलाय जोङो बिथांमोनखौ आनुষ্ঠাनिक भाबै जोङो बरायनानै लानो हायाखै। आरो थिग बिदिनो BJPआथ' दिनैनि दिनाव जोंनि दतमा समस्तियावल' नङा, गासैबो BTC ओनसोलावनो BJPआ एसेबां माने गोहोम गैया। बेनि सायाव जोङो एसेबां माने सिन्ताबो खालामा। नाथाय गण सुरक्षा पार्टीनिफ्रायबो जोङो बिसोरखौबो जेबो सिन्ताखौनो खालामाखै। अब्लाबो बिथांमोननि जेनाखि दैदेनगिरिफोर, बे दैदेनगिरिफ्रा दिनैनि दिनाव गावसिनि अबस्थाखौ गाज्रि नुनानै जोंजोंहाय गोबांथार लिडारफ्रानो मार्चाप जाफैबाय, सिङाव खामानि मावगासिनोबो दङ आरो फैबाय थानाय समाव गोबांथार आरो बेबादिनो दैदेनगिरिफोर फैबावगोन, जोंजों रायलायनानै दं। नाथाय अब्लाबो दिनैनि दिनाव जुदि BTC इलेक्शना जायोब्ला आरो आगुआवबो जुदि जायोमोनब्ला जोंनि जेनाखि UPPL हान्जा, बे हान्जाया देरहानाया 100% खामोन आरो दिनैबो 100% जानानै दङ। खारन गोबांथार सम 17 बोसोर जे सासन BPF हान्जानि, बे सासनाव जोङो दिनै जेबो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोनफुंनो हायाखै। जायनि खारनाव जोंनि इयुन जोलै लाइमोन हान्जाफ्रा गोबांथारैनो गुबुन जायगायाव थांनानै खामानि मावहैनानै आलाय सिलाय जानो गोनां जादों। बिमा बिफा नागारनानै गोदाव सोराव थांनो गोनां जादों। दा दिनैनि दिनावहाय बेफोरखौ गासिबो नोजोर बोनानै रायजो राजाफ्राबो बुजिनो हाखाबाय जे फिन खेबसेबाव आरो BPF सरकारखौ सालायहोबावोबा आरो जोङो बिनिफ्राय बांसिन आरो खस्थ' भुगिबावनांगोन, बेखौ दिनैहाय रायजो राजाफ्रा अनुभब खालामनो हाबाय। खिन्थु दिनैनि दिनाव जोंनि जेनाखि दतमा समस्तियाव जेरैबायदि रायजो राजाया जोंखौ हेफाजाब होदों आरो बे हेफाजाबा सिगांनि समनिफ्रायनो दङ। जे थांनाय 2015 मायथाइयावबो जोङो BTC इलेक्शनाव बे समस्तिनिफ्राय PCDRनि जानानै जोङो बिजाथिखौ देरहाहरनो हादों आरो एइबारनियावबो जोङो देरहागोना रोखा। दा बेनिखायनो आंनि गुरैयै खावलायनाय जे बे जोंनि BTR ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ जे फैबाय थानाय समाव जेब्लाखि BTR इलेक्शना जाया मानो, अब्लानो जोंनि UPPL हान्जानि जेनाखि ट्रेक्टरनि सावगारि, बे ट्रेक्टरनि सावगारियाव गावबागावनि भटखौ आदानि खालामाजासेनो गोग्गो सरकार दानो थाखाय आरो हालामनि जौगानायनि खामानि मावनो थाखाय जोंनि ट्रेक्टरनि सावगारियावनो भट होनानै देरहाहोहरो आरो गावबागावनि जेनाखि मोननांगौ सिमां सुबिदाफोर, बे सुबिदाफोरखौ जाहाथे नोंथांमोनहा बयबो बिख'नानै लानायनि खाबुखौ लायो। आं बेखिनिखौ खावलायनानै आंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो बावहरनाय जाबाय। गोजोन्थों।